नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाफिनबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नङा होमबा। दा नोंथांमोना एसेबाबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा आंनि बे भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर, जोंहा दा मोनसे जोंहा भाइराल जालायबाय नङा होमबा, माखासे फैसा खांनाय मानायनि। दा बेवहाय जोंना सासे आरोखि ना, बिपुल मोसाहारि बिथांखौथ' बयबो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर। गोदोनि फुरानानि बे आइसक्रिम जानो बिनानाव होननायनि दालाय मोनसे बड' मिउजिक एलबामनि माबा गैया होमबा, एक्टर नङा होमबा लोगोफोर। दा बे आरोखि ना, दा जोंहा सासे इउटुबार दं प्रकाश नामा। प्रकाशखौथ' नोंथांमोना सिनायखायो, इउटुबार नङा होमबा। दा बेजोंहाय माखासे जिनिसा मा जालायदों, माखासे भाइरेल जागासिनोलाय लोगोफोर। दा बेखौ आं नोंसिनो फुल भिडिअ खोनासंहोनो नागिरदों। दा जोंहा बिपुल मोसाहारिया बे प्रकाशखौहाय मा होनदों इउटुबारखौहाय, दा खोनासंनानै लादो। दा गावसिनि पार्टिनि जोहैनो आरोखि ना, बियो इउपिपिएल पार्टिनि पारपासैहाय माखासे फैसा कालेक्सन खांनाय बा फैसा खांनाय बिनि दावराव जानायखौ नुगासिनो दं, भाइराल नङा होमबा। दा नोंथांमोना नायनानै लादो, नैबे बिपुल मोसाहारिया प्रकाशखौ मा होनदों इउटुबारखौ। दा मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश। शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय। बबे जायगायाव केस होयो, कर्टआव होयो ना, एसपि डिसिपिनो होयो ना, सोरनो मिनिस्टार सोरबा EMGMनो हो नोंसाला। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय। खिन्थु नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा, खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा। आं हले बुंखाबाय, बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि। जों कालसारनि मानसिलै, जों बिराद सादा सिदा, मोजांखौ मोजां मोनो, गाज्रिखौ गाज्रि मोनो। नों बाहादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो बिटिआरखौ नोङो गुबुंले खालामफैदों ना। सोरबा EMGMखौ बदनाम होयै होयै नों फैसा खांदों ना सालाबाय था। हा, जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो। जिजोबगोन नोङो प्रकाश, मिथिखाबाय। नोंखौ बुथारनो आंनो 5 फैसाबो टाइम नाङा, 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय। आं गोसो जायोबा। जों बिराद जेनुइन मानसि, गान लिरग्रा, मेथाइ खनग्रा, एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक। जों जानला मानला मानसि नङा। खिन्थु नों आंनिफ्राय थाखा, आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय, आंखौ सोर होनबावबाय नोङो बिपुल मुसाहारिखौ। बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय। नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो, नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा, मिथिबाय। बुजिबाय दा। नों बहा खारो खार, क'क्राझाराव गारनां। खिन्थु आं बुंबाय, क'क्राझारखौ गारनां खार नोङो। बबेनि दादागिरि जाफैदों नोंलाय गोजाननिफ्राय फैनानै। क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार, जोंनि मैगं खाग्रा फोथार, जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक। नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों? आं बुंबाय सिदाय, बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ, शेयार खालामना होजोब गासिबो। फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय, फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बाय मिथिबाय। सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों, येस। खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं। मोजांबासो मोजां, मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय। नोङो मोजाङै था प्रकाश। आंनो गाबोन 8थायाव आं गिटारखौ बुंहरबाय, 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसुदै फैयाबा नों जिजोबगोन बेटा, मिथिगा। जेसे हागौ एसे शेयार खालामना हो प्रकाश इउटुब फाल्थु साला, हिनजाव गुन्दा बे साला हाराम। हिनजाव गारनानै फैनानै बाव हिनजाव गोदान लाफैफिनदों दा। माथो हाबायानो जाबावखै बातालबारिनि रायजोफ्रा ओमफ्राय। लिभिं टुगेदार थाबावो नों साला। नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो, सैमा साला। बातालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय, आं जुदि फेंफा सुनांगौबा बातालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो, मिथिबाय। नों बादि मानसिखौ मिथिनो। हिनजावानो हाबा जाबावैसो खोनाबावदां। आं बेबादिखौ बुंनो थाङाखै, खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय। बहा हाबा जायाब्रा, हाबायानो जायाखैसो होनबावदों। जाबायबो जानो हागौ खोमा, आं बेखौ मिथिला। खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ', दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय। नोङो बुंदों ना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो, दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय।
आङो प्रकाश गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टारलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया जोङो आङो पलिटिकेला पारमानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दासा जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक सिटनि मानसि उमुकनि मानसि घन्टा हो प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानला बायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा खालामनो दाखालाम नों बेटा नों जिगोन बेटा मिथिबाय दायो नोंथांमोना भिडिअखौ खोनानो मोनबाय नङा होमबा लोगोफोर बा नुबाय दा नोंथांमोना बे बिथांमोननि सायाव मा सानो कमेन्ट खालामदो दा बे बिथांमोननि माखासे जोंहा दाय जालायनाय नांलायनाय माबाखौ जोंहा नुबाय नङा होमबा दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दा आंनि भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन जायफ्रा आंनि चेनेल गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आरो खाथिनि बेलाइखौबो अल होनानै लाबानो जाबाय दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर